UPPL नि परिबर्तन दालां सुइजारलेण्ड माने बिदि डिजाइनखौ खुनु माने इन्जिनियारबो बानायनो हाया किन्तु प्रमद बर'नि दिनाव माने बे इन्जिनियारखौ बबेनिफ्राय लाबोखो फात्तायानो गैया आरो सुइजारलेण्डनिफ्राय लाबोनाय जागोन रायजोफोर बे जाहैबाय परिबर्तननि एकदम निउ मडेल दालां बाइक थांगासिनो हनै बाइकआ नैदो माबायदि थाङो आरो जै गोलैबाय सेसखा आरो मेगा प्रजेक्ट औ बे दालांखौ लानानैनो UPPL परिबर्तन सरकारा गोबां माने राजनिति गेलेबोदों केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो 18 बोसोर जाबायनो बेयाव माने फैनानै बानायनो होननाया माने फैबाल' बानायो जाहैदों आरो थांबाथाय गैला आरो बिनिफ्राय सोर फैबावदों जाहैदों प्रमद बन्दु बिथाङाबो फैखांबाय ओमफ्राय बिस्वजित दैमारि बिथाङाबो फैखांबाय जाहैदों किन्तु गासिबो UPPL नि लिडारफ्रा बे दालांनि थाखायनो माने बिराद माने पलिटिकेल खालामो आरो भट मागि फैयो जेब्लानाखि इलेक्सन जोबो माने महरखौबो नुवा ओमफ्राय बे दालां हारावैनो हाराव थायो जाहैदों रायजोफोर नायनानै ला माबायदि सालायलाङो बाइकफोरखौ एसे बे जाहैबाय प्रमद बर' बिथांनि माने गोदान सुइजारलेण्डनि मोनसे गोदान माने मा होनो गोदान दालां होननांगोन आरो खुनु इन्जिनियाराखौ बानायनो हाया किन्तु सुइजारलेण्डनि माने इन्जिनियार नङाबा आरो दा ओरैबायदि अबस्था दा लाजिनांगौ दाख्लि एसे आगोल माने बेयाव एकदम जेव माने मा होनो UPPL नि फिरफिला दंमोन ओमफ्राय गावसोरलाय सानदोंमोन मा बिराद समायदों ओमफ्राय दा बेखौ सासे मानसिया भिडिअ लाबोगारबाय हेल' SP ब्लगआ दा दिनैनि दिनाव लाजिना लांदां बोखारजोब्बाय नै बिराद लाजिनोबो रोंगौ फाग्ला गोजासो बे दोलोआ आसरित खोथायावल'